सनातन धोरोमनि धोरोम गुरु श्री श्री दिनेन बसुमतारीनि दिनै सारादु खुंफुंदों। चिरां जिल्ला आमगुरि खैलागाव गामिनि दुलाराय ब्रह्म बाथौ सनातन धोरोमनि धोरोम गुरु श्री श्री दिनेन बसुमतारीया थांनाय बोसोरनि 28 डिसेम्बर खालारखालि बे बुहुमनिफ्राय अबथिरा आनज्रायलांदोंमोन। श्री श्री दिनेन बसुमतारीनि अबथिरा जिउ गोमालांनाया नखर ओनसोलजों लोगोसे गासै धोरोमनि सिबिसुला सुबुंफोरखौ गोथौ दुखु होलांदोंमोन। बिदिनो दिनै बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय सारादु खुंफुंनायजों लोगोसे बिथांनि गोसोखांथियाव मुंख्लं खाम्फा बेखेवदों। मख'नो गोनांदि श्री श्री दिनेन बसुमतारीया थांनाय 1979 मायथाइनिफ्रायनो श्री श्री कर्मखौ लानानै जातिनि हारिनि समाजनि बाथौ धोरोमखौ रैखा खालामनायनि हाबा मावनायजों लोगोसे दाब दाब जायगायाव गोबां भक्त फोसावदोंमोन। नाथाय दुखुनांथावदि थांनाय 5 बोसोरसो सिगांनिफ्रायनो श्री श्री दिनेन बसुमतारीया पेरालाइसिस बेरामजों भुगिनांनानै दंमोन आरो बेबायदिनो थांनाय बोसोरनि 28 डिसेम्बर खालारखालि श्री श्री दिनेन बसुमतारीया बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो। बे समाव गुरु दिनेन बसुमतारीनि बिसि बुधबारी बसुमतारीया गोथौ दुखु फोरमायनायजों लोगोसे गासै ब्रह्म बाथौ सनातन धोरोमनि भक्तफोरखौ गुरुआ थैलांब्लाबो धोरोमखौ बावनानै थांनाङा होननानै खावलायदों। लोगोसेयैनो बिथांनि सोलोंसा शक्ति गयारियाबो गुरु दिनेन बसुमतारीनि गोसोखांथिनि थाखाय बिथांनि मुंख्लं खाम्फा लुनाय जादों होननानै फोरमायदों। मावनायाथ' गोबां कर्मखौ मावलांबाय बिनि गेजेरजों बिनि भक्त गोबाङानो थालांबाय। दा बिनि कर्मफोरखौ आं मावलांनांगौनि गेजेरजों दा जेसेबांनाखि मन्दिरफोरखौ जेरावबो हाजो हालाबो थांबाय, गोबां भक्तफोरखौ लानानै बयनिबो गेजेराव बे धोरोमखौनो जाथिनि गोबां गिदिर गिदिर खामानिफोरखौ मावलांबाय। अबावबा बिराद गिदिर सावथाल दावराव बांगाल दावराव बेफोरसिमखौ गासिबो मावजोबनानै माखासे ओरै थांनाय दा माखासे दा भक्तफोर गोबाङानो फैदों आरो फैबावनांगौ दंमोन। सोरबाया सफैयाखिसै, सोरबाया फैबावनांगौ बेस्राफोर। दा बेनि गेजेरजों जि खामानिखौ मावलांबाय, दिनै आंबो थैनायजों लोगो लोगोनो बे खामानिखौ मावलांखानोसै होननानै लोगो लोगोनो मावखाबाय। आरो जोंनि माखासे गोनां भक्तफ्रा मावबावनांगौनि थाखाय, धोरोमा बेसेबांबा मावबावनांगौनि थाखाय माखासे मन्दिरफ्रा ओरैनो 6-7थासो मन्दिरफ्रा गोदोनानै दं। दा बेफोरनि गेजेरजों जाहाथे भक्तफ्रा बे गुरुआ थैलांबाय होननानै जाहाथे बावलांनाङा आरो गासैबो कर्मफ्रा जाहाथे इयुनसिम बेबायदिनो जाथिनि मावग्राफ्रा आं जिखिनियाव थांनानै दं बिनि जि कर्म बाखिफोरखौ आंनि आखायाव दं, आं दा बेखौ मावनानै खिन्थालांबाय थानोसै। दा भक्तफ्रा जाहाथे आंनिफ्राय जेबो हेंथायाव गोग्लैयाजासेनो, खैफोदाव गोग्लैयाजासेनो बे गोनांथार बिनि गायना गालांनाय मन्दिरफोरखौ मोजाङै मावफुंनो थाखाय सहाय मदद हेफाजाब होयो, बेखौनो आं बुंनो लुबैदों आरो। गावनि जिखिनि मावनांगौ कर्मफोरखौ बियो हाजोनिफ्राय जेसेबां मावबोखानायनि गेजेरजों माने बर' हारियाव बिमा गैया हिसाबै माखासे आंखौ सति साजायनायनि गेजेरजों बिमाखौ नांगौआव हारियावथ' नोङो थांना थानायाव दा शिबनि भक्तबा नोङो शिब पार्बतियानो थाहैयो। थिग गावनि आखाइनि कर्मफोरखौ दैदेनफानो थाखाय गावनि न'खरनि गिबिनि जेसेबां मावलांबाय थानाय हिन्जावा हायैलाय दा आंखौ जेसेबां बाहायनायाव थांनानै जेनेबा ओरै थिबखाय ओनसोलथिं थांनानै आंखौ लाना बेसेबांबा खैफोदनि गेजेरजोंबाबो नारा नाथानि गेजेरजोंबाबो धोरोमनि गेजेरजों खिन्थानानै लाना फैनाय जादों आरो। दा बिनि गेजेरजों जिखिनि आरो आंखौ लाबोनानै आङो 3-4 जायगायाव एखे न'आव हाबफैयाजासेनो 3-4 जायगायाव थानानै बे खामानिखौ मावबोबाय। दा बे खामानिखौ मावबोनानै आरो आंखौ नैबे जायगायाव लाबोनानै आरो हाजो हाला लांबावबाय आरो नै माखासे भक्तफोरखौ लानानै हाजोआव थांबावबाय। बेसेबांबा ओमफ्राय बे हाजोनि कर्मफ्राव बिरबां हाजोआव थांबाय, गनेश मन्दिराव थांबाय, बाथौ हाजोआव थांबाय, दाउला बिलोआव थांबाय, खालामाथियाव थांबाय। बेफोर गासिबो सतिखौ बिमाखौ मा महरै साजायनांगौ, सतिया बिमाया माबायदि महर लानांगौ, बिमानि कर्म कर्तब्यआ माबायदि जानांगौ, बिमानि गोहोम गोनाङा माबायदि जानांगौ, फिसाखौ खाङोबा माबायदि जागोन, हारिखौ खाङोबा माबायदि जागोन, सतिनि नितिखौ दैयोबा हौवाखौ माबायदि सिबिनांगोन, बेसिम कर्मफोरा जानानै फैबाय थानायखौ दा बेफोरखौ एसे बियो बुजायलांबाय। माखासे आं इसोरजों गोबाजानाय हिसाबै माखासे कर्मफ्रा आंनि आत्मानिफ्रायबो देब हिसाबै ओंखारबाय आरो मानसि स्वरूपावबो दा बुजिनो हाखानाय हिसाबै माखासेखौ जोङो भक्त हिसाबै जिरायनानै थायाजासेनो बियो 5 बोसोर खैफोदाव गोलैदोंबाबो भक्तफोरखौ माने खोलैसोनानै दोनाखै। बेखौ खैफोदखौ लानानैनो, बेमारखौ लानानैनो आङो माखासे भक्तफोरखौ सोदांबोबाय थानायाव एसेसिमखिनि भक्तफ्रा बांनानै दंबाय थायो आरो जेबो खहा जायाखै। दा बेनिफ्रायनो जाहाथे
बांसिनै साबसिनै जोङो मावलांनो थाखाय माबा मोनसे बयबो खौसे जानानै बर' हारिनि मा मावलांखो बेफोरखौ मावलांफिननो हायो मावफुंलांनो हायो बा माबा मोनसे बयनिफ्रायबो जों सहाय मोनलांबाय थायो बा मोनफ्रोमबो जायगायावनो बे जाथिनि धोरोमा मानि थाखाय धोरोमा मा जाबोखो धोरोमा मा बे धोरोमखौ बयबो जांख्राव होनना बुङो नाथाय नङा जोङो शिब गत्र शिबनि फिसा शिबनि भक्त जानानै दिनै धोरोमखौ गायनायाव अबेबा माने नेम निथिया नंजोबाबाबो नेम निथिया गासिबो दंखायो जोङो खेराइ होयो बेयाव माराय होयो दैयाव फुजा होयो मानि थाखाय होनाय जायो गासिबो नियमफ्रा मोनफा दंजोबो दिनैथ' बे माबायाव आङो दा रुंसारि जालांनायसो खर्म नालाय दा बेहाय आं बेखौ बुंथ'नो हाला उननि बेलायाव जाहाथे जयै खौसे खामानिफ्रा जालाङो बेखौनो आङो खावलायनानै दोननो लुबैदों। गोदो माने गुरुआ आङो गुरुजों थाजेननाय समाव आं गावनि शिशु जाजेननाय समाव गुरुआ आंनि सिगाङाव बुंलांदों आरोखि बे नैबे दा रुंसारि जालांनाय गुरु दिनेन बसुमतारिया आंनि सिगाङाव बुंदों आरोखि गोदो माने गावो कैलास हाजोआव थांनायाव बर'नि थाखाय खर्म मावनो होननानै बियो माने गावनि बे 10था आखाइखौ माने 10था आसिखौ बनसय होनानै माने मोसा लख्रानि गेजेराव बे खर्म मावहैदों जाहैदों आरोखि कैलास हाजोआव थांनानै गावनि माने गावथ' दा माने शिबनि उदिवथि ना भैरब नालाय बे शिबनि सक्ति लायनो थांनायाव बियो माने 10था आखाइखौ बनसय होनानै माने कैलास हाजोआव खर्मखौ मावनानै लाना फैदों आरो मोसा मुफुर मैदेर ब्लिउ जायगायाव थांनानै बिदि खर्मखौ मावनानै लाना फैदों आरो बियो बेजों लोगोसे बियो बर' हारिनि थाखाय बिराद खर्म मावबोदों आरो जोंनि सिगाङाव खोन्थादों ओमफ्राय जोंबो नुदों आंबो मावफानो मोन्दों माखासे खर्मखौ आं दा आंनि आखाइजोंबो आं मावगासिनो आरो बे गुरु दिनेन बसुमतारी बिमा गुरु बुधबारनि शिशु फिसा जानानै आङो खर्म मावनायाव दाबो बे जोंनि बे शिब सनातन ब्रह्म बाथौ धोरोम ओलोंगि होनायनि खर्म मावनायाव दा आंबो मावगासिनो आरो बिसोरनि फिसा जानानै दा बिसोरो बिमा बिफा महरै बर' हारिखौ खांनायाव सा खोला सानजा सोनाब बिसोरो दा हाजार गावसिनि थाखाय भक्त फेरना दं आरो ओरैहाय जोंनि साहाजों ओरै 3 नं दक्षिण माख्रा होननायनिफ्राय बिसोरो एखेबारे जों सिंमारि फटबरजरा थाइलाद' बुंसिजरा चिपखाय गोमरिखात ओमफ्राय मोनसे मामोन काजिगाव ओमफ्राय ओरैहाय बासबारि नैबे बनेनमोननि गामियाव मा गामिमोनलाय नायगाव बिसिथिं माने बियो माने बे धोरोमखौ फेरनानै गारबोदों आरो ओमफ्राय दा बे एरियायाव नैबे जोंनि बे एरियायावबो बेनो खांजोबखायो बांसिनानो दा बेनो देरसिन गुरु आरो बुंनो थाङोबा जोंनि माबायाव आरो जोंनि नुनायाव ओमफ्राय नैबे दा मुंख्लं खामफ्लाखौ जोङो गायनाया मानि थाखाय गायदों माने जोङो जाहाथे बयबो भक्तफ्रा दिनै फैदोंना बेखौ सिनायनो थाखाय बयबो नुलांथों होननानै बे खाम्फाखौ जोङो गायनानै दोननाय जादों आरो गुरुनि माबाखौ दिनैनो माने सिनायथि दिनै माने साद्द' नालाय दिनैसो सिनायगोन बहायथ' रावबो फैनानै माने बे जिनिसखौ सिनायफैनाय नङाना गुरु दं होननानै ओंखायनो जों बे जिनिसखौ दिनै गायनानै दोननाय जादों आरो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन